बर' रावखौ बा बर' मिडियामखौ जिथु बर' बिजों बेखौ फोथांना लाखिनो गोनांबा गिबियाव जोंहा माने बे जोंहा बे रावनि सायाव माने बर' रावा बर' जाथिया फार्स्ट सोलोंनायनि नोजोरा थांग्रोनांगोन। 2 नम्बर बे रावखौ गुबुन गुबुन हारिनि गेजेराव जों गोसारहोनो हानांगोन। दा आं सा सानजाफोराव मालाबा थाङोबा नुयो किसुमान आदिबासि नेपालि मानसियाबो बर' मिडियामाव फरायदों। जों बेफोरबायदिखौ बोरैहाय थुलुंगा होनानै दावखोहोना लाबोनो हागौ। आरो किसुमान असमिया मानसियाबो बर' लिरग्रा खालामदों, नेपालि मानसिया लिरग्रा खालामदों। बेफोरबायदिखौ जों दिनैलागै बर' साहित्य सभानि प्लेटफर्माव थुलुंगा होनाय खिन्थु आं नुवाखै। बेफोरखौ थुलुंगा होनो हायोब्ला बर' रावा गुबुन हारिनि गेजेरावबो गोसारगोन। जेथिया बे रावा गुबुन हारिनि गेजेरावबो गोसारगोन होमब्ला बे रावखौ सोलोंनो बयबो इस्सा खालामगोन। दिनै इंराजिखौ मानसिया मानो सोलोंनो इस्सा खालामो? गिबियावथ' बेखौ इस्सा खालामामोन। जेब्ला इंराजा भारताव गिबि फैदोंमोन इंराजि रावखौ सोलोंनो इस्सा खालामामोन। खिन्थु नुबाय जे इंराजि रावा जेरावबो दं, बेनिखायसो बेखौ सोलोंदोथ'। होमबा जोंहा दिनै गोरलै अबस्थायानो जाथों। बे रावखौ जुदि जों गुबुन गुबुन हारिनि गेजेराव फोसावनो हायोबा बे रावजों फरायब्ला जों जे मोजां जानो हागोन, दावखोनो हागोन, बे फोथायनाया जोंनि गेजेराव फैगोन। होमबा बेखौ खालामनो गोनांब्ला जों जाय गुबुन मिडियामाव गुबुन हारिया बर' मिडियामाव फरायदो जों बेखौ मोनसे गुवार मान गोनां प्लेटफर्माव लांना जों बिथांनो मासि होनो हानांगोन, रोंनांगोन। दा बेयावनो आं मोनसे रेफारेन्स बुंनि। इम्फलनिफ्राय 40 किल'मिटार खोलाहा मयरां होननाय मोनसे जायगा दं। आं बहाय थांदों। बेयाव लकटक ह्रदआ दं। जोंनि बर' सेंग्रा बेयाव इन्डास्ट्रियाव खामानि मावनो थांनानै सासे मणिपुरि सिख्ला हाबा खालामना लाना फैदो। बे बर'खौनो रोंथ्रामोन। बेनिफ्राय बर' बुजि मोनथ्रा, बेनि इडुकेसना अनलि क्लास 8। बेबो भेन्साराव फरायनाय। बर' सेंग्राजों हाबा जानाय उनाव बे 5 बोसोरसो थानाय उनाव बे बरासारा गामिनि सप्ता देबि, दा बर' लिरो। बेयो बेयाव फैनानै बर' रावखौ मोजाङै सोलोंबाय। सोलोंनानै बेयो नायजाब लिरबाय। फुल ड्रामा गांब्रै गांबासो लिरदो। किसुमानखौ बेयो टिकेट सिस्टेम खालामबाय, गावनि डिरेक्ट खालामो। टिकेट सिस्टेम खालामनायावबो 2, 3 श' खिथिनो गोनां जालायदों बिदि ड्रामाखौ। आरो बिनि ड्रामाखौ फरायनानै आं आसरित मोनदों बेनो जे बर'नि जिथु सेन्टिमेन्ट, आन्डारलाइन सेन्टिमेन्ट, बेखौ बियो हमनो हादों। बेनि बैसोआ बे थांनाय नभेम्बराव 30 बोसोर जाबायल'। बे बारा नङा। दा आं स्टाडि खालामबाय मा जि आइजोआ बर' रोंथ्रामोन, बर'आ मा मिथियामोन, बेयाव फैना बर' राव सोलोंना बर' भाषायाव देबनागरि स्क्रिप्टआव लिरनानै बियो माने थुनलाइ सोरजिबाय, ड्रामा खालामबाय। आरो बैसागो मेथाइनि एलबामनि बे डिरेक्टर बावसो। होमबा बेखौबो बे सोलोंबाय। खिन्थु बिसोरनि देशा मणिपुर रायजोआव आजिखालि हिन्दी रावा गैला, बेखौ उथायबाय। खिन्थु बे हिन्दी राव माने हांखोखौबो सोलोंबाय। दा बेखौ मान होनांगौ होननानै आं सानबाय। साननानै जोंनि एबार थांनाय 2018नि नभेम्बराव 16 नभेम्बराव जों गल्डेन जुबलि खुंदोंमोन। भकतपारा जोंनि बे हालामनि बर' साहित्य सभानि, बेयाव जोङो बेखौ गोजौ थाखोनि जों बरायनानै मान होदों। आं बर' मिरु माने बर' साहित्य सभानि आफादगिरि तरेन बर' आरो नेहाथारि आं प्रसन्न बर'खौबो खावलायनो हायोबा बेखौ मान होनो नांगौ नोंथांमोना बे स्टेजाव लांनानै। खारन बिनि इडुकेसन हिसाबै बे जोंनि बर' सेन्टिमेन्टखौ लानानै जि ड्रामा लिरदो, जि माने ड्रामा खालामनाय टिकेट सिस्टेम खालामना फोसावदो, बे मोनसे गिदिर इन्सपिरेसन। गुबुन हारिनि गेजेराव जोंनि राव आरो थुनलाइखौ फोसावनो थांनाय बे मोनसे गिदिर माने लामा। सप्ता देबि बर', बेनि जोनोम गामिया जाबाय खंसां मापाल। अनसला जाबाय मयरां। इम्फलनिफ्राय 40 किल'मिटार खोलाहा। आं बिदि गामियाव थांदों। बेनि न'आव थाङाखै आं। इसा बेयाव गैला दा। बेनिफ्राय दा आं बर' साहित्य सभा आरो बाथौ गौथुमखौबो आं खावलायदों बे आइजोखौ मान होनांगौ। बेबायदि जुदि जोङो गुबुन हारिया सोलोंनाय, जाय बर' राव सोलोंनानै बर' मिडियामाव फरायनानै माने बिद्दा लादो, सोलोंथाइ लादो, थुनलाइ सोरजिदो, बिसोरखौ जुदि जों मान होनो रोंगौबा जोंनि रावाबो
गुबुन हारिनि गेजेराव गोसारगोन मिडियाम फोथांनायनि बिबाना जोंनि सरकारनि नङा सरकारा जोंनो मददसो होगोन फोथांनाया जोंनि मानो बुंदों आं बे खोथाखौ 1885 निफ्राय 1890 नि मादाव ब्रिटिश सरकारा नायदोंमोन बर'फ्रा गुबुन मिडियामाव फरायनो थाङा फराया लेखा फराया बेनिखाय बर' मिडियाम इन्ट्रडिउस खालामदोंमोन बिथांमोना 1885 निफ्राय 1890 नि मादाव बै माने बर' मिडियामखौ स्कुलाव सोबाय जे बर'फ्रा फरायथो बर' मिडियामाव सोयोब्ला कि जानि बर'फ्रा फरायगोन होननानै बर' मिडियामखौ सोबाय बै रेफारेन्सआव बेबायदियाव गोनां जानाय एस एन्डेलआ बर'नि सायाव बिजाब लिरदोंमोन एन्डारसनाबो लिरदोंमोन ग्रामार लिरदोंमोन खिन्थु जोंनि बर'फ्रा गुरुत्त होआसै दा आंनि राव आंनि मिडियाम आंनो गुरुत्त होआबा गुबुन हारिया मा गुरुत्त होगोन नामा सरकारा मा गुरुत्त होगोन नामा दिनै बाङालि मिडियामा मा जुगावनो जादों बिसोर दिनैलागै बाङालि मिडियामखौ गाराखै दिनैलागै स्कुलावबो दोङो माद्रासा स्कुल दैलि बांबोबाय थादों सरकारा होनो बाध्य जादों जोंनिया दैलि खमिलांबाय थादों जोंनि हारिया जुदि जोंनि बिजोंजों जों फरायगोन जोंनो खाबु हो जों फरायगोन होननानै जुदि जों फैयोबा सोर सरकार बे खाबु आलासिनो थानो हानो माद्रासाखौ जुदि होनो हादोंबा बाङालि मिडियामखौ जुदि होनो हादोंबा बर'खौबो होगोन सरकार जोंनो जुदि फरायगोन फराया खालामोबा आंलाय मानो होनो आंबोथ' होआना खोथाया एखे आरो 85 आरो 1885 आरो 1890 नि मादाव जि मिडियाम होदोंमोन ब्रिटिश सरकारा बे खाबुखौ लानो हानायमोनबा दिनै बर' मिडियामा असमिया मिडियामखौ बारगौमोन होमबा गोरोन्थिया जोंनि खारन जोङो एक्सुवेलि खोब दुखु आरो लाजिनायजों बुंनो गोनां वी आर साइकोलजिकेलि एक्सप्लयटेड जों मेलेम सबख' जानाय हारि गथिखे बे मेलेम सबख' जानाय हारिखौ फाहामनो गोनांब्ला जोंनि जि केटा माने गोरों गोरा दोङो राजखान्थिनि लिडारानो जाथों थुनलाइनि लिडारानो जाथों बा ससियेल रिफर्मारानो जाथों बिसोरो बे सबख' जानाय मेलेमखौ साफा खालामनो रोंनांगोन आरो जोंनिफोराबो बेखौ माने मिथिनांगोन जे आंनि मेलेमा सबख' जाबाय नोंथांनिफ्राय माबा मुवा खावोब्ला नोंथाङा मिथिगोन मा गोमादों नोंथांनि मेलेमखौ खावोबा नोंथाङा मिथिया नोंथाङा मा खावजादों मानो मिथिनाय आरो मिथियैनि बिबाना मेलेमनिसो बेनो खावजाबायबा नोंथाङा बोरै मिथिनो नोंथाङा मा खावजादों गथिखे वी आर साइकोलजिकेलि एक्सप्लयटेड हारि बेखौ जोङो बुजिना लानानै जुदि जोङो गावनो गाव माने जोंनि हारिखौ नागिरना फैयोबा जोंखौ रावबो सोबख'नो हाया आरो होमबानो बर' रावा दावखोगोन बर' थुनलाइया दावखोगोन थुनलाइ आरो रावा ओरैबायदि बुस्थु नङा जे बिफांनिफ्राय सिरिगोन बेथ' नङा जों निजे दाना लानांगोन जोंनि जारिमिनखौ बामोनफोरा लिरलाङाखै आर्यफोरनि मानसिफोरा लिरलाङाखै जों दाय होयो जोंनि जारिमिनखौ जों लिरनाया जोंनि बिबानमोन ना आर्य मानसिफोरनि बिबान जोंनिसो बिबान जों मानो लिराखै जों निजेखौ दाय होनो रोंनांगोनथ' जि हारिया गावखौ दाय होनो सोलोङा दाय होनानै दावखोनो सोलोङा बे हारिया खुनुदिन दावखोनो हाया जि हारिया गावखौ दाय होनानै दावखोनो सोलोंगोन बे हारियासो सोदांनो हायो बे हारियासो गावनि सोबख' जानाय मेलेमखौ उद्धार खालामनो हायो बे हारियासो उन्नति खालामनो हायो